बाथ्रा दिनै बे झारखन्डा माइनाव फोथाराव इउबिपिअनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गा17थि बोसोरारि जथुम्मा बेवहाय गाजा गोमजायै मैयानिफ्राय खुंदों आरो दिनै नैथि सानाव जोङो बेवहाय बानजाय आफादा सेबखांनाय कछारी हालामनि मोखां बे बिसम्बिखौ बेखेवनाय जादों। आं आसा लाखिदों जे बे बिसम्बियाव गोबां बेवहाय मोजां मोजां राइटारनि मोजां लिरगिरिफोरनि लाइमोन एबा गागि लिरगिरिफोरनि बेवहाय लिरबिदाङा बेरखांदों आरो जों मिथिगौ जे इउबिपिअआ जोनोम जानायनिफ्राय दिनैहालागै बिथांमोनहा 2020 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबिनि मोनब्रै हानजाजों इउबिपिअनि आफादगिरि बै समनि दानि चिफ बर' कछारी अट'नमास काउन्सिलनि मिनेश्वर बसुमतारीनि सागोनजों बिथांमोना पिस प्रसेसआव बिथांमोना MOUआव सहि होनानै सागोन होनानै दिनै बिथांमोनहा बे काउन्सिलखौ दानो थाखाय बिथांमोना खाबुखौ मोनदों आरो बेखौ आगोलनिफ्रायनो इउबिपिअआ जोनोम जानायनिफ्रायनो बिथांमोना मोनसे सानदोंमोन जे बिटिसि एबा बिटिआरनि बायजोआव थानाय बर' फिसाफोरखौ बिनि जनजातिफोरनि रांखान्थियारि समाजारि जौगानायनि थाखाय माबोरैहाय राहा लानांगौ बेखौ बिथांमोना सानदोंमोन आरो बेखौ आसाम गभर्नमेन्टआ बे काउन्सिलखौ दाना होनानै दिनै जोङो मोनसे थामोनथा एबा जोङो सिकिउरिटि निरापत्ताखौ जों मोननो हादों आरो दिनै आसाम गभर्नमेन्टआबो रिकगनिसन होबाय आरो थाबैनो हयथ' भिलेज नटिफिकेसन जानानै बेवहाय गणतान्त्रिक भाबै माने बिथांमोनहा समस्ति निर्धारन खालामनानै बिथांमोनहा बिसायख'थि खुंगोन जों बेखौ आसा लाखिदों आरो जोङो जेसेबांनाखि बेवहाय माने गोबां लाख मानसि बेवहाय बर' फिसाफोर दङ बिसोरनि जौगानायनि थाखाय बिथांमोनहा खामानि मावगासिनो दं आरो मावगोन। आं आसा लाखिदों जे बर' कछारी अट'नमास वेलफेयार काउन्सिलनि गेजेरजों जोङो बे हालामनि सोलोंथाइनि जिथुनिखि जेंना जेंगोना सामाजिक जेंना जेंगोना बा बे ओनसोलाव थानाय बर' फिसाफोरनि गासैबो जेंनाखौ लानानै बिथांमोनहा बेखौ साननानै हाबाफारि लागोन खामानिखौ मावगोन जौगाथि हाबाफारि लागोन जों बेखौ आसा लाखिदों आरो दिनै आसाम गभर्नमेन्टआबो बिथांमोननिफ्राय माखासे माने हेफाजाबथि लुबैनानै बिथांमोनहा सम सम माने बिथांमोनजों सावरायो गोथौयै सावरायो बे मोजां बाथ्रा। दिनै जोङो आसामाव थागिबि हिसाबै जोंहा जिथुनिखि निरापत्तानि खोथा दङ सांबादिकनि अधिकार एबा सुबुं मोनथायनि खोथा दङ बेखौ मोननो थाखाय जोङो खालि जोङो माने 6 सिडुलल' नङा नन 6 सिडुलावबो जोङो बेखौ मोननो हानांगोन अब्लासो जोङो मोनसे कम्पजिट बर' जाति हिसाबै बर' हारि हिसाबै जों थांनानै थानो हागोन। आं दिनै इउबिपिअनि बिथांमोननि जायफोरनिखि मावथि बिथांमोन दङ जायफोरनिखि चिफ डेपुटि चिफ चेयारमेन आरो बिथांमोनहा सोद्रोमा दं जायफोर इएमफोर दं बिथांमोनहा बे हालामनि गासैबो बर' फिसाफोरजों लोब्बा लाखिनानै खामानि मावनो मोनसे खाबुखौ लानांगौ आरो जोङो जाति बर्न निर्बिसेखे बयबो हारिनि जौगानायनि थाखायबो जोङो सिन्था खालामनांगौ बेखिनिखौ आं माने आसा लाखिदों आरो दिनै बे कछारी हालामनि बे माबाखौ बिसम्बिखौ बेखेवनो मोननानै आं जोबोर गोजोननाय मोनदों आरो बियो इयुन जोलैनि थाखाय मोनसे मेसेज जानानै थागोन आं बेखौनो आसा लाखिदों आरो दिनै बेवहाय थान्दै बिथांमोना ज' जाफैदों आरो बे थान्दै मेलाव हयथ' गोबां बाथ्राखौ सावरायगोन होननानै आं आसा लाखिदों।